ओमफ्राय इनि उजान इनि कम्पानिखौथ' नोंथांमोननो खोन्थाजोब्बायानोखा ओमफ्राय नैबे ब्र'आ जोंनिया लाना फैदोंमोन Bs6 आरोना गारिया एबारसो ओंखारखानाय थ' इखौ जुदि डाइरेक्ट बायोबा नोंथांमोना 3 लाखसो थांगोन आरोना इदि गोदै सा जुता सिंग्रा जुता 30 थाखा ना फैसा बेगा माबायदि God guys look this man so riding mods ओमफ्राय ए मोनब्रै mod दं urban range sports track माने इ मोनब्रै स्टेपाव माने साउन्डखौ बेले-बेले खालामना सलायनो हायो आरो ना मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं guys good morning to guys आरो दिनै मोनसे भिडिअ खालामबावनो थांनो नागिरदों आरो ना तो गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायना नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जानांगौ तो hey guys welcome back my YouTube channel Nukul vlog तो जाय नोंथांमोना गोदान अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे guys Nukul vlog चेनेलखौ तो guys आंना भिडिअ होनाया माने एखानसे लेट जादों एबार आङो खदाय लाबोगोन guys खदाय लाबोगोन आं टेनसन खालामनाङा तो आंना मेगन थाइसे एसे साबाय थानाय जादोंमोन बेनिखायनो आंना भिडिअ लाबोनो एसे लेट जादों आरोना तो एखानसेथ' आं जेरावबो राइड खालामथ'वाखैनो 10 तारिखफोराव राइड खालामगोन आं गाइस टाइमनि थाखाय आं इदि गोदो भिडिअ खालामनो मोनाखै आरोना गाइस तो Rr310 आरोना Rr310 नि बागै आं दिनै जिखिनि हायो माने इखिनि बागै खोन्थागोन आरोना तो माने साउन्डफोरा खिन्थु बया हेभि जायो दै गाइस नोंथांमोना जुदि लायोबा लानो हागोन किन्तु साउन्डआ खिन्थु बम आरोना माने बेलेक स्टेपाव खालामनाय नों मोनब्रै सेटआप थायोलै इ मोनब्रै सेटआपाव नोङो साउन्डखौ बेलेक खालामना सलायनो हायो आरोना तो माबा Rr310 आ इ साउन्डनि थाखायनो गारिया फेमास आरोना जोङो सा लोंखांबायमोन आरोना केमन आरो बायद' सा जुता सिंग्रा जुता 30 थाखा ना फैसा बेगा हा केमेरा माने हेनोखायो आरो मट'ब्लगिं करे इउटुबार दे जावदे थाकबे सा लोंबाय आरोना मोननै ओमफ्राय आंना फैसा लाग्राया नैबे जाबाय मबाइल सिङावसो गाइस नैयाव सोयो आङो थ'दो ओमफ्राय ओजा थांफिनसै होमबा ना अके गाइस आं दा नै भाइनि गारिखौ सलायनोसै ओमफ्राय खनसे नायनोसै आरोना जाखो साउन्डखौ माबा एसे आवाज खालामनाय बायदि नांबाय थादों न' बाय गोसा खाम ओरैनो खाना गोसा खामदो बाय दा भिडिअ खालामनोसै गाइस नोंनिया बे मिटारा नुवा नामा सिनाय बावनाय Nukul vlogটো এই বাকি কেনে খবৰ পাতি ভালে তো হইনা নয় বলে এনেকা ভাবি আছিল মই তাৰ পিছত তো ओके गाइस दा बर्तमान आङो मोनफैबाय आरोना लकेसनाव ओमफ्राय आङो नोंथांमोननो खिथागोन नैबे Bs6 Rr310 नि बागै नोंथांमोना दिनै जिखिनि हायो खोन्थागोन आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय ओमफ्राय गारिया जोंनिया नैबे ब्र'निनो आरोना तो ब्र'आ बेसेयाव लादो ओमफ्राय बेसेयाव बायदो इखौ दायो लास्टाव सोंगोन आङो दा आङो एसे गारिनि बागै नोंथांमोननो फोरमायनो आरोना नोंथांमोना नालायबाय था ना मा बुङो दे होमबा गाइस तो फाइनाली गाइस गारिया इनो आरोना तो नोंथांमोना नायनो हागोन खनसे गारिनि भिउखौ माबायदि मजा नांखायो आरोना गारिखौ एकेबारे भिउआ TVS नि ओमफ्राय नोंथांमोना इयाव नायनो हागोन स्टिकारखौ Rr310 नंगौना गाइस ओमफ्राय इयावनि कम्पानिनि माबा नामा दङ आरोना TVS नोंथांमोना नुखादों आंनि सेराव तो नोंथांमोना आङो फार्स्ट गिबियावनो रानिंखौ खिथिगोन आरोना रानिंआ इनिया बेसे जाखो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नोंथांमोना एबार नायनो हागोन इनि रानिंआ बेसेबां जाखो ओके गाइस तो गाइस इनि रानिंआ बारा जायाखै आरोना इनि रानिंआ अनलि जाबाय 11,600 किलोमिटारल'सो जाबाय आरोना इनि रानिंआ बारा जायाखै गाइस ओमफ्राय इनि माने इनि स्क्रिना माने मबाइल बायदि समान आरोना डिसप्लेया तो आरो आगोल माबायदि ओंखारगोन इखौ मिथिया गाइस आं दा Bs6 नि मडेलनि भिडिअ खालामदों नालाय बेनिखायनो नैबे बर्डआ स्क्रिना माने मबाइलनि टाच बायदि खारोना ओमफ्राय नोंथांमोना टाइमबो नायनो हागोन 10:45 जाबाय आरोना दा गाइस
इनो आरोना लुक्सआ इनिफ्राय इनि लाइटखौ बुंनो थाङोबा नोंथांमोना नायनो हागोन LED आरोना नखय इथिंबो माने लाइट ओमफ्राय इ साइडथिंबो लाइट आरोना हराव बरिया नुगोन दा सानाव नोंथांमोना माने केमेरायाव माबायदि नुदों मिथिया गाइस माने इनि लाइटआ LED ओमफ्राय नैखौबो इबो LED आरोना इनि लाइट माबाया मोननैयाबो देखोनसो होलाय ब्र ओहो हिदानो Rr310 नि उजाननि बागै बुंनो थाङोबा इनि गारिनि उजाना टोटेल 174 केजि आरोना 174 उजान दोङो इयो केजि टोटेल Rr310 नि बागै बुंनो थाङोबा नोंथांमोना सोरनाबा जुदि दोङोबा नोंथांमोना मिथिखागोन आरोना थ' इनि माइलेजनि बागै बुंनो थाङोबा इनि माइलेजआ ओरैनो 30 जायोमोन ना ब्र दा बर्तमान इनि गारिनि माइलेजआ माने 30 होगासिनो दङ आरोना ओमफ्राय फुल टांकि जुदि नोङो थावखौ सोयोबा 11 लिटार जागोन न किन्तु नोंथांमोना टांकिखौ एसे गिदिर नुनो हागोन किन्तु 11 लिटार इदि गदि जायो होनदों आरोना ब्र'आ टोटेल इयाव जुदि फुल खालामोबा ओमफ्राय माइलेजआ ओरैनो 30 होगासिनो दङ आरो दा थ' उनाव लासै बाराबो होनो हानाय खुनु गेरेन्टि गैया गाइस इनो आरोना लुक्सआ इनिफ्राय नोंथांमोननो आङो इनि साउन्डखौ खनसे खोनासंहोगोन माबायदि खोनायो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना इनि साउन्डखौ खनसे आं खोनासंहोनि गाइस नोंथांमोना खोनासंनो हागोन खनसे इनि साउन्डआ माबायदि God guys look this man so साउन्डखौ माने चेन्जबो खालामनो हायो दे गाइस दानि आङो साउन्डखौ मोनसे स्टेपाव चेन्ज खालामदोंमोन ओमफ्राय आरो मा टाइपआव चेन्ज खालामजायोमोनलै ब्र नैबे साउन्डआ थ' जोंना स्पर्ट्स मडआ बेलेग जायो आरोना आरबान मडआ बेलेग जायो स्पर्ट्स मडआ बेलेग अके थ' होमबा जों दा आरबान मडआव खनसे साउन्डखौ खनसे प्ले खालामनायनि आरोना गारिनि साउन्डआ माने बेलेग स्टेपाव माने आवाजखौ खालामनानै सालायनो हायो आरोना इयाव सब सेटिं दंजोबखायो मोनब्रै सेटिं थायो आरोना न' थ' नोंथांमोना आं खनसे देखायनि ओमफ्राय नोंथांमोना साउन्डखौ ओरैनो दे नोङो चेन्ज खालामबा मायाव थुनांगौ ओरैनो सेटआव थांनानै राइडिं मड्स ओमफ्राय इ मोनब्रै मड दं आरबान रेन्ज स्पर्ट्स ट्रेक माने इ मोनब्रै स्टेपाव माने साउन्डखौ बेलेग खालामना सालायनो हायो आरोना अके गाइस थ' नैयावनो इथिंगालि स्टेप खालामनाय ओमफ्राय थ' गाइस माने इनि साउन्डनि इन्जिना नैबे मोनसे एक्जेस्टनिफ्राय माने नैथिंगालि फायनानै माने बेलेग टाइपनि आवाज जायो आरोना थ' माने खोनासंदो नाय खनसे थ' मजायानो आरोना गाइस साउन्डआ बमखा इनि साउन्ड थ' गाइस आङो माने इनि साउन्डनि बागै नोंथांमोननो फोरमायखाबाय ओमफ्राय इनि उजान इनि कम्पानिखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाजोब्बायानोखा ओमफ्राय नैबे ब्र'आ जोंनिया लाना फैदोंमोन Bs6 आरोना गारिया एबारसो ओंखारखानाय थ' इखौ जुदि डाइरेक्ट बायोबा नोंथांमोना 3 लाखसो थांगोन आरोना इदि गोदै 3 लाखसोआव थांगोन ओमफ्राय जोंना ब्र'आ इखौ लानाया बारा दिन जाखायाखै न' ओमफ्राय दा इनो आरोना गाइस थ' नोंथांमोना आङो जिखिनि हायो जिखिनि मिथियो नोंथांमोना आं खोन्थाबाय ओमफ्राय आंनि बुंनाया जुदि थालांदोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरोना ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै गाइस आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन ओमफ्राय आरो जाय नोंथांमोना गोदान अननानै नोंथांमोना एसेनोखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनो बाय बाय टाटा गाइस लाभ इउ जय बरानि दिस